खुलुमबाय रायजो राजाफोर नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय जोंनि YouTube चेनेलाव। बेबायदिनो जोंनि गासिबो कार्टुन भिडिअसफोरखौ नायबाय थानो थाखाय नोंथांमोना जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना अलाव थुनो दाबाव जाहाथे नोंथांमोना जोंनि गोदान भिडिअसफोरखौ सिगांसिन नुनो मोनो। लोगोफोर नोंथांमोना साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोफोर नोंथांमोना जोंनि भिडिअसफोरखौ लाइक आरो शेयारबो खालामनानै हो। रब्रा सिन्था खालामनाङा दे सोंनोसै आनो। देलै दे थाब थाब सों आंहा ओरैनोबा ओंखाम गोरलै जाहैनांगौ अमा बेदरजों गोथावनो। दे बिदिबा फार्स्ट कुइसनानो जाहैबाय इन्डियानि बर्तमान प्रेजेन्ट प्राइम मिनिस्टारा सोर? Okay, alright. The answer is India's present Prime Minister is Mr. Narendra Modi. We can also say Mr. Narendra Damodar Modi. He is from Gujarat. He was before a CM of Gujarat. Now he is the present Prime Minister of India. So we can say he is a very good person in a way. He's a very nice man. He's a very gentleman. He was also called the Saiwala of India. So yeah. आयौ माथो गोगोम गोरोंलै माथो आसोला सार गोगोम इंलिश होखायो माथो लागाव फरेनार इंलिश आमेरिकान इन्डियान इंलिश होखायो माथो डेन्जारखा माथो आयौ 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 होट्स बेजों हानाय नङालै बे मोनखाथारनांगोन सार डेन्जारसो माथो। नङाबा डेन्जार माथो गथ'आ होट्स दे थिग दं। ओमफ्राय सेकेन्ड कुइसनानो जाहैबाय इन्डियायावहाय मा बैसोनिफ्राय इलेक्सनाव भट होनो मोनो आरो बेनि थाखाय मा कार्डखौ बाहायनांगौ जायो इलेक्सनाव भट होनो थाखाय? Okay, गोरलैसो बेबो माथो। दा मिनिमाम एज भट होनो थाखाय इन्डियायावहायनो जाहैबाय इयुथफोरनि बे सेंग्राफोरनि बा सिख्लाफोरनि मिनिमाम एजआनो जाहैबाय 18 इयार्स। बेनि थाखाय जोंनो नांगौ भटार कार्ड। मिनिमाम जोंनो 18 इयार्स नांगौ। दा मिनिमाम एज टु vote in the elections in India is 18 years of age. It is also called the universal suffrage right. We have to vote for the right candidate in the right elections. Yeah, it's in the ballot system or electoral poll system. So yeah, this is the correct answer. Yes sir. आयौ लोगोरि माथो दाब्ला सार आयौ आयौ अनला ओंख्रि बादि स्लिम मोनलायथारोलै बिनि इंलिसालाय आयौ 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 खारेक्ट फाग्लानो आरो नोंबो सार माथो दहाय सिख्लाफोरखौ बेबादिखौनो सोङाखैब्रा मा ओंख्रिमोन माबादि ओंख्रिमोन एबिसिडियाव बेसेबां लेटार दं बेफोरखौल' सोंफ्लादों नोंलाय बेखौबा डेन्जार कुइसन सोंथारदों नोङो साला बे मोनथारनांगौ साख्रिखौ नङाबा जारला जागोन जोंहा बदनाम मोनगोन साख्रि मोनाबा रब्रा लास्ट कुइसन सोंबावनांगोन ना बेनिफ्रायसो मेन मुद्दायाव फैनो हागोन जोङो स' लास्ट कुइसनानो जाहैबाय आसामनि हेल्थ आरो फेमिलि वेलफेयारनि मिनिस्टारा सोर? बिथाङा सासे मुंदांखा मानसि। दा नोङो बेखौ बुंनो हाबा जोङो माबा मोनसे साननाय जागोन। अके होमबा एन्सारखौ होदो। जागोन सार आसामनि हेल्थ आरो फेमिलि वेलफेयारनि मिनिस्टारानो जाहैबाय नान आदार देन मामा आवार मामा जोंनिनो फेमास मामा बेनो जाहैबाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा। It's none other than Mr. Dr. Himanta Biswa Sarma, the Health and Family Welfare Minister of India. He's our friend. He's very beautiful and he's very nice doctor of the coronavirus, of the Assam, of the India, of the nation. Nation wants to know why you not give me a job. You have to give me the job. Nation wants to know. बेनिनो क्यूट स्माइलखौ नुनानै मामानि क्यूट स्माइलखौ नुनानै भटारफ्रा फाग्ला जाजोब्बाय आरो भट होनो थाखाय जेव मिटिंफ्राव जमा जाजोब्बाय। खालि मासे डेन्जार आरो गोरों सेंग्रालै बेलाय होदो सार बेनोनो साख्रिखौ आं खावलायबाय नोंनो होदो नङाबा जारला जाथारगोन एफा खारेक एन्सार जाजोबनानै मोनाबा मा जानांगौ? खारेकआथ' खारेक जाजोबदोंमोनलै मैथा नाथाय बे आङो दा गोसोआनो मानिया जाबायना बे सिख्लाफोरनो आङो खोथा होनानै दोनखाबाय आरो बिसोरबो मानियाबा जारला जागोन आरो मा खालामबावनो दाथ' बोरै जाबावनांगौ दाथ' मामलेट नङाबाथ' आङो होफेरा मामलेट नङाबाथ' आङो होनायानो जाया। मा बुद्रुं बुसि होनबाय थाखोब्रा साख्रिखौलाय होगोन ना होआ जाखो खारेक एन्सार जाजोबखाबायना आंनालाय थाब आंहा ओरैनोबा ओंखाम गोरलै जाहैथारनांगौ। साख्रि मोननो थाखाय एथ' खाबदाब जाथारदोंना नोङो लावदों बाबु एथ'ग्राब थाब नांगौनो साख्रिखौ र' साख्रिखौथ' जोङो समायना सिख्लाफोरनोसो ओरैनो होलाबायो नाथाय नोंथ' सेंग्राफोरनोथ' जों जानला मोनला होलाबाया नाथाय नोङो इन्टारभिउ पास जानायलाय जोङो नोंनो होनो सानदों नाथाय नोङो जोंनो दिनैहाय खालि 3 लाखल' होलांदो बारा नङा 3 लाखल' बेनि उनावहाय जोङो 20 दिननि उनावहाय जेब्ला जोङो नाम थिखोनो नागिरो बे समावहाय नोङो जोंनो 5 लाखखौ होबानो जाबाय होमबानो नोंनि नामखौ जोङो सेलेक्सन लिस्टआव आरामसे थिखोना होनांगोन नों जेबो सिन्था खालामनाङा।
बुंदो होनबा मानियोना मानिया मानियोबा नै दानो नामखौ लाखिनोसै मा होनदों नोङो मिस्टार दाब्लाराम आं सानखादोंमोन माबा मोनसे खोथा थाखोमानानै दं होननानै आं सानखादोंमोन दालावहाय खाला दं होननानै दालियावहाय गोसोम दं होननानै आङो सानखाथारदोंमोन ओंखायनो आङो दहायनिफ्रायनो नोंसोरखौ सन्देह जानानै दंखायोमोन बेनिखायनोथ' आङो मबाइल सिङावहाय साउन्ड रेकर्डिंखौ अन खालामनानै दोनखादोंमोन आरो गासिबो नोंनि खोथाफोरखौ आङो रेकर्ड खालामजोब्बाय मबाइलावहाय दा नोङो गैलिया मिस्टार दाब्लाराम नोंनि बे कारापसना दिनैनो जोबसिगोन नोङो सेस जाखासिगोन आरो आङो सासे मिडियानिबो मानसि आङो मिडियाजोंबो लिंक दङ नों आंखौनो साख्रिखौ फैसा जानो नागिरदोंमोन मिस्टार दाब्लाराम दा नोंनि गासिबो थांखिफ्रा फेलें जाजोब्बाय दानिया जाबावदो नोङो दालि गोसोमखौ जेलावहाय आरो आंथ' परिबर्तन सरकारनिबो साब'था गासिबो नोंनि बे रेकर्डिंखौ आङो परिबर्तन सरकारावहाय दैथायहरनाय जासिगोन एबार नोङो जाबाय थादो जेलावहाय दालि गोसोमखौ जाबाय थादो दाना नोङो खियाखौ मिस्टार दाब्लाराम इउ आर सेस इउ आर फिनिश इउ आर अभार गेम अभार नोंगौ नामा लावदुम बाबु जानानै लादोलै दानाबा खियाखौ सेस खासैलै गावनि आथिङावनो आङो रुवा देनानै लाबाय दिनैहाय सेस खासै आङो जिखाबाय गावनि आखलावनो आंखौ जानानै लाबाय आङो आंनि जिबनखौ जानानै लाबाय गासिबो दाया आंनिनोजोब आं गोदो गोदायनिफ्रायनो सुद्रायाखैमोन दा आंना बेबादि गाज्रि समा फैबाय सेस आङो जोबखाबाय आङो सेस जाखाबाय Oh my god साला आंखौसो थाखा जानो नागिरदोंमोन नोङो आंनावसो घुस जानो नागिरदोंमन नोङो आरो बेबो थाइसे थाइनै नङा टटेल 8 लाख घुस जानो नागिरदोंमोन नोङो साला मिस्टार दाब्लाराम आरो आंनि बे बेसेन गोसा टाइमखौ नोङो वेस्ट खालामनायनि थाखाय नस्ट खालामना होनायनि थाखाय आङो नोंनो नै फिथाइखौ होगासिनो दङ नोंखौ हाया लागायबायलै आसोला आयदै Wow, what a nice shot, लागाव साला मा होनदों नोङो मैथा आं बुजानायाव what a nice shot होनबावदों नोंखौ र' बेटा र' नोंखौ सानसेबाबो नोंखौ मोनगोन आं थांनोसै I am going बाखि खोथाफोरखौ कर्टआव बुंहैबानो जाबाय over and out दानालाय माथो दाना दासो मोजां मोनदों आं होनखादोंमोन सिगांनो जानला मोनला थाखा फैसा बांद्राय लब दाजा होननानै जानला मोनला मानसिखौ आवलाय जालाबाया खेलाय जालाबाया थाखा जाजालाबाया होननानै आं नोंखौ साबधान थानो थिनखादोंमोन ना दानालाय मानो मोनजाखो दानो मानो फ्लाइं किक होजाखो दाना सेस नोङो दाब्लाराम सेस जास्ट चिल रे भिडिअखौ जोबजासिम नायबायबा नोंथांमोना भिडिअआवहाय लाइक आरो कमेन्ट खालामलांदो आरो जोंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा नोंथांमोना गाहायाव थानाय साबस्क्राइब बाटनखौ थुनानै गालांदो आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना थुनानै लादो जाहाथे जोंनि गोदान भिडिअसफोरखौ नोंथांमोनानो सिगांसिन नुबोनो मोनो थेंक्स फर वाचिं लोगोफोर थेंक इउ गोजोन्थों